नांगौ नांगौ आंनो नोंनो। ख्रिस्टियान लाइमोनफोर, मैया मोनाबिलियाव जों सोलोंदोंमोन जाहैबाय born to win, देरहानो जोनोम जानाय। आं फोथायो आरो सानो जाय बे एरियानि सिङाव थानाय उन्दै गथ'फोर जायफ्रा बेवहाय फैबाय सफैबाय, नोंथांमोन बयबो जिउआव देरहानायखौहायो लुबैयो, देरहानायखौहायो मोजां मोनो। दा बेनिखायनो स्कुल बन्द जानाय लोगो लोगो हस्टेलाव थाग्राफ्राबो न'आवहाय टाइमखौहाय नस्थ' थानानै टाइमखौ नस्थ' खालामफैयालाबा डाइरेक्टलि बे CYDP प्रग्रामाव थाफैबाय आरो बाहागो लाफैबाय। आरो न'आव थानानै फरायग्राफ्राबो न'आवहाय थाबाय थायालाबानो बेयाव फैनानै हायो बाहागो लाफैबाय। आं सानो बे एरियानि सिङाव थानाय उन्दै गथ'फ्रा बेल' नङा, गोबां आरोबाव दंबावोमोन। नाथाय गोबांनि गेजेरावहायो जाखिनि उन्दै गथ'फ्रा दिनैहाय सफैनो हाबाय, लाइमोनफ्रा सफैनो हाबाय, आं सानो आरो फोथायो नोंथांमोनखौ इसोरानो लिंनानै लाबोदों। नोंथांमोननो जिउआव देरहानायखौ होनो थाखाय बे प्रग्रामनि गेजेरजों इसोरा थाम-थिम एबा रेडि। दा बेनिखायनो नोंथांमोना साननो नाङा, नोंथांमोना बानो नाङा आं बरिं मोनबाय उन्दुनायनि बेलायाव, जिरायनायनि बेलायाव, जानाय लोंनायनि बेलायाव आरो गुबुन गुबुन बिथिङाव। Do not think of that. बेखौ नोंथांमोना साननो नाङा। खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै। गोदैखौ नाङा बाबुमोन रानिमोन, जायहा खस्थ' खालामो बे गोदै फिथाइखौ मोनजायो। सोलोंथाइनि बिथिङावबो जायहा खस्थ' खालामनाय, फुङावहाय सिखारनानै लेखा फरायो, स्कुलाव थांनानै टिचार्सफोरनि इन्सट्राक्सन्स होनायफोरखौ, टिचिंफोरखौ गोसो होनानै खोनासङो, सोलोंथाइनि बिथिङाव मुलाम्फा जायो। थिग बेबादिनो दिनैबो नोंथांमोन जायफ्रा CYDP प्रग्रामावहाय फैनानै खस्थ' खालामनानै, सैज्य खालामनानै, जिरायनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंगोन, जिउआव लाब मोनगोन, जिउआ उन्नति जागोन। दा बेनिखायनो बे फोथायनायखौ लानानै खस्थ' खालामनानै CYDP जोबजासिम थानो आरो बावसोमनो थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायदों। मानोना जों बयबो मिथिगौ बाबुमोन आरो रानिमोन, today's children are tomorrow's leader. दिनैनि उन्दै गथ'फ्रा गाबोननि दैदेनगिरिफोर। You are our backbone. नोंथांमोनानो जोंनि सिनस्रि। You are our property. नोंथांमोनानो जोंनि सम्पति। नोंथांमोनानो जोंनि पिलार। जों बेखौहाय सानो आरो फोथायो। दा जोंनि हारिनि जानानै हारिनि सुथुरफोरजों दावहा नांनांगोन। जोंनि धोरोमनि जानानै जाय धोरोमनि बेलायाव सुथुरफोर आवगायबोगोन, बै सुथुरफोरजों दावहा नांलागोन सोर? You and me। आरो जै मै हारिखौ आरो हादरखौ आरो धोरोमखौ सोर खालामगोन? You and me, नोंथांमोन आरो जों। दा बेनिखायनो जों दान्दिसे इसोरनि बाथ्राखौ जों खोनासंनि। दहायनि फुंबिलि समाव जों खोनादोंमोन खारनाया जागायनाय। बे आयदानि सायाव सासे इसोरनि दास एबा इसोरनि बेसादानि सोमोन्दै मानगोनां केम्प डाइरेक्टर बिथाङा जोंनि फारसे इसोरनि बाथ्राखौ एबा बै व्यक्तिनि बागै लाबोनाय जादोंमोन। फुंबिलि समाव जों सोरनि सोमोन्दै जों खोनासंदोंमोनलाय? बाबुमोन आरो नानिमोन, सोरनि सोमोन्दै जों खोनासंदोंमोनलाय? बयबो बुंलायनाय नुखानाय जेनेबा माथो बयखौबो। अमा बेदरजों जाब्रेबाय नामा रा सिख्लाफ्राबो सेंग्राफ्राबो? जाब्रेयाखै दा? जों मानि सोमोन्दै सोलोंदोंमोनलाय? सोर? जसेफनि बिफानि मुङा मामोनलाय? बयबो बुंलाय दे उइथ कनफिडेन्स। आच्छा, आखाइखौ दे बयबो। बरिं नुबाय नोंसोरखौ। इसोरनि बाथ्राखौ बे समाव खोनासंनोसै दा? आं बेबायदि सोंबाय थागोन। जेब्ला आं बेबायदि सोंबाय थागोन अब्ला नोंसोर मावनो yes बेबायदिखौ नोंसोर बुंनांगोन। Are you ready to hear the God's word? Say everyone, oh yes.
बुजिना बुजियाखै नोंसोरलाय? बुजिदों दा? आच्छा जों बयबो फुंबिलिनि समाव जों खोनादोंमोन जसेफआ गंसे गेदेर नखरनिफ्राय फैनाय बे सासे सुबुंनि फिसाज्लामोन। बिहा सासे बिनानाव आरो सा 10 बिदाफोर दंमोन आरो बिथांमोननि बिफानि मुङानो जादोंमोन जाकब। जाकबआ जसेफखौ बयनिख्रुइबो बांसिन अनसोगारोमोन। सानसेखालि जेब्ला जसेफआ 17 बोसोर जायो, जाकबआ बेनो दाम गोसा दान होदोंमोन। बेयो गोबां गाब गोनां फाख्रा सिख्रा सिनि गोलाव सुनाय गस्लाखौहाय होदोंमोन। बेनो जादोंमोन जसेफनि बान्था मोननाय गावनि बिफानिफ्राय। जसेफनि बिदाफ्रा बेखौहाय अनसिननायखाय बेखौ मेगन बिराद सायोमोन। नाथाय जेब्ला बिसोरो दाम गोसा गस्लाखौहाय बिफानिफ्राय मोननायखौ नुबावदों, अब्ला बै समावहाय जसेफखौ बिनि बिदाफ्रा बांसिन मेगन सानो हमबावदों। दानि सेंग्राफोर आरो सिख्लाफोर, स्पेशेलि सेंग्राफोर, नोंथांमोननि गेजेराव सोर साबेसेहा बिदा फंबाय 12 जन दं? आखाइ थिखांसाय। How many of you have 12 brothers and sisters at your family? 12 जन गैया दा रावनिबो? खिन्थु जोंनि बिमा बिफानि न'खराव हले जों जेब्ला नायहरो, जोंनि बिमा बिफाफोरनि सोरनिबा न'खराव 12 जन 8 जन बेबायदि फेमिलि मेम्बार्सफोरखौहाय जों सोङोब्ला जों मिथिगोन आरो जों खोनागोन। जसेफनि न'खरावहाय बेबादि दङमोन। जायफोरनि न'खराव बेबादि बिदा आरो फंबायफोर दङ, समावहाय नांज्लायनाया सफैयो, समाव बोराबज्लायनाया सफैयो, समावहाय बादा बादि सानलायनाय आरो मावलायनाया आरो आसा भरसा खालामनाया न'खरनिफ्राय जायो। आं सानो आमथिखा एरियानि सिङाव थानाय उन्दै गथ'फोर आरो लाइमोनफोरनि गेजेराव बिदा फंबाय एसेल' दङखाय बेबादि नांलायनाय आरो न'खरनिफ्राय बांसिन आरो खमसिन मोननो लुबैनाय बियो माब्लाबाबो गैया आरो जानायबो नङा। ओमफ्राय आं बेखौहाय बुंनो थाखाय सानबावदों, जोङो जिउआव जेब्ला गोबां लोगोफोर मोनो, जाय लोगोफोरखौ जों अनो, जाय लोगोफोरनि माथोफोरखौ जोङो खोनासङो आरो मानियो, बिथांमोननि फारसेबो समाव जों बिथांखौ अनो, जों बिथांखौ मोजां मोनो, जों बिथांखौ जों रागा जोंफ्राङो, जों बिथांखौ समाव जों मानिजाफ्राङो। जों बुहुमनि सुबुंफोरनियाव बेफोरबायदि आखुथायफोरा दङ, जाय आखुथायफोरखौ बांसिनै जों जोंनि उन्दै गथ'फोरनि जिबनाव जों नुवालाबा लाइमोनफोरनि जिबनाव आरो बिमा बिफाफोरनि जिबनाव बांसिनै जों नुनो मोननाय जायो। बेबादि मुगैलायनाय, बेबादि नेवसिलायनाय, बेबादि हिउगेन खालामलायनाया जों सुबुं माहारिनि बे बुहुमाव आखुथाय हिसाबै दिनैहाय दङ। जसेफनि बिदाफ्रा सानसेखालि बेखौ राजा बादि गंग्लायनानै मान होनांगोन, नैबे बिसयखौहाय बिसोरो सानदोंमोन आरो बेबायदिखौ बिथांमोना नुहुरदोंमोन। मानो होनना बुङोब्ला दहाय जों खोनादोंमोन जसेफ वाज ए ड्रिमार। बेयो सासे सिमां नुग्रामोन आरो सिमांनि मोनसे जे ओंथि, बे ओंथिखौ बे बेखेवनानै होनो हाग्रा बे सासे सुबुंमोन। दा बेनिखायनो इसोरा जे जसेफखौ इयुन आरो गावनि थांखिनि लागै थामथिम खालामगासिनो, बेखौ जसेफ आरो बिनि न'खरनि मानसिफ्रा बै समावहाय बुजिनो मोनाखैमोन। बिदाफ्रा जसेफखौ बांसिन अननायजों बाहायनाय आरो नुफेरै सिमांनि थाखाय गिनाय जादोंमोन। दिनै जोङो नायगोन माबोरै बिसोरनि जसेफखौ मेगन सानाया बिसोरनि गोसोआवहाय गोथौयै बारायलांदोंमोन, जे बिसोरो माबा मोनसे माब्लाबाबो मावफेरिखौहाय मावनो हादोंमोन।
जसेफनि बिदाफ्रा मा मावदोंमोन सोरबा दिनैहाय अनुमान खालामनो हागोन नामा बे जोंनि जिरायनायफोरनि गेजेरावहाय जसेफनि सायाव हायो दिनै मोनसे सोंलुखौ आं नोंथांमोननियावहाय लाबोदों आरो सोंदों अनजाग्रा लाइमोनफोर आरो अनजाग्रा ख्रिस्टियान उन्दै गथ'फोर बे समाव रावबो मिथियाब्ला जों बे समाव फरानि फारसे जोङो थांनि सानसेखालि जसेफनि बिदाफ्रा गावसोरनि बोरमा मेन्दा फालोखौ फोथारावहाय गुमबाय थादोंमोन सानसेखालि जसेफनि बिदाफ्रा गावसोरनि मेन्दा फालोखौ फोथारावहाय गुमबाय थादोंमोन आरो बिसोरनि बिफाया बै समाव जसेफखौहाय बिसोरखौ नायनो थाखाय गोदै रावजों थिनहरनाय जादोंमोन जेब्ला जसेफनि बिदाफ्रा बेखौ गोजानावहायनो गावसोरनि फारसे फैनायखौहाय नुहुरो अब्ला बिसोरो बेखौ सिथारनो थाखाय खायदा खालामदोंमोन सोरखौ जसेफखौहाय सिथारनो थाखाय खायदा खालामदोंमोन नुहुरग्रोमोना बाबुमोन आरो रानिमोन आरो ख्रिस्टियान लाइमोनफोर बिसोरो गावजों गाव रायज्लायदोंमोन आरो होनज्लायदोंमोन हनै नायहर सिमां नुग्राया फैगौ Look towards me the one who dreams he is coming towards us जाय मानसि सिमां नुयो जायया जोंनि फंबाय बियो जोंनि फारसे दिनैहाय फैगासिनो दङ बिथांमोना बेबायदि गावजों गाव रायज्लायदोंमोन आरो होनज्लायदोंमोन आरो बेबादिनो बिथांमोना मोनसे डिसिजनखौ लादोंमोन बिथांनि डिसिजन लानाया बेनो दानो फै जोङो बेखौ सिथारनानै खरसे हाखरावहाय जोङो गारसननि आरो जोङो खोथादों हाग्रानि मासे जुनारा बेखौ अरबाय होनानै आरो जोङो नायनि बेनि सिमां नुनाया मा जामारगोन बेखौ बिदाफ्रा सानदोंमोन बेखौ बिदाफ्रा बेबादि डिसिसन लादोंमोन बाबुमोन आरो रानिमोन नोङो बेखौ फोथायनो हागोन ना जसेफनि बिदाफ्रा बेखौ एसेबां लुगैदोंमोन एसेबां बेखौहाय नेवसिदोंमोन सिथारनो थाखाय जसेफखौहाय जेब्लायबो हास्थायदोंमोन जेब्ला रुबिन देरसिन बेदाया बिसोरनि खायदाखौहाय खोनादों बे गुबुन मोनसे खायदा लानानै हायो बेयावहाय फैबाय मोनसे खायदा लानानैहाय बियो फैबाय रुबिना होनदों जोङो बेखौहाय सिथारनो नाङा we don't need to kill him जों बेखौहाय सिथारनो नाङा जोङो बिनि थैखौ जोङो फसरनो नाङा बेखौ बै मारु गोरान फोथारनि दैखरावहाय जोङो गारसनदोनि बेखौ बिदा देरसिन रुबिना सानखांदों आरो गावनि बिफंफोरनोहाय बियो फोरमायदों अनजाग्रा ख्रिस्टियान लोगोफोर बिनि सायाव जों आखाइ दिखांनो नाङा मानोना रुबिननि साननाया बेनोमोन बिसोरनि आखाइनिफ्राय बेखौ सख'नानै बिफानियावहाय थिनहरफिननाय जसेफखौ माब्रैब्ला गावनि बिफंफोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै बिफानि फारसे जसेफखौ माब्रैब्ला दैथायहरफिननो हागोन नैबे साननाया नैबे मावनो लुबैनाया बिनि गोसो सिङावहाय दङमोन हेल' खोनासंदों ना बयबो ने बुरि मोनाखै दा say everyone yes are you ready alright जेब्ला जसेफआ बिदाफोरनियावहाय सहैदों अब्ला बिनि फाख्रा सिख्रा गोलाव गस्लाखौ खुनानै हायो बिनि बिदाफ्रा बिसिदों जाय गस्लाखौ बिफानिफ्राय जसेफआ मोनदोंमोन बै समनिफ्रायनो नायनो हाखायामोन जसेफखौ आरो गस्ला गोदान मोनबावनायनि उनाव बांसिन जसेफखौ सिफियै जादों होननानै जों दहाय खोनादों दा बेनिखायनो जसेफनि गोलाव गस्लाखौ खुनानै हायो बिनि बिदाफ्रा बिसिदों बिसोरो बेखौ गोथौ दैखरावहाय नारख्लाय हरनानैहाय गालांदों आरो बिसोरो जेब्ला ओंखाम जानो जदों नायहरनानै हायो नुबाय बेफार खालामग्रा हानजासे इस्माइलारिफ्रा गोजाननिफ्राय फैगासिनो दङ जाय बिनि बिफांफ्रा ओंखाम जानो थाखाय दरसे जायगायाव जिरायबाय थादोंमोन बै जायगानिफ्राय जेब्ला गुबुन फारसेसिम जेब्ला बिनि बिफांफ्रा नायहरबाय थादोंमोन इस्माइलारिफोरखौहाय
गोजाननिफ्रायनो फैबाय थानायखौ बिथांमोना नुहुरासै आरो बिसोरनि बिदा जुदाया मोनसे खायदा लानानैहाय बै समाव आरोबाव फैबावबाय जेब्ला मिडियानारि बेफारिफ्रा खाथियावहाय सफैदों बेनि बिदाफ्रा जसेफखौ 20 रुफानि थाखा लानानैहाय बेखौ इस्माइल आरिफोरनोहाय फानहरबावबाय सोरखौ जसेफखौ सोर बेनि बिदाफोरा बिसोरो जसेफनि गिजि गस्लाखौ खुनानै जुनारनि थैयावहाय बै समावहाय सोमदों आरो बिफानो बे खबरखौहाय हरदों जोङो बेखौल' मोनफिनदों नोङो बेखौ नायनानै सिनायदो बे नोंनि बेसादानि गस्ला नंगौना नङा फानहरखांनायनि उनावहाय बिथांनि जे बिदाफोर दंमोन बे खामानिखौ मावबावदों जसेफनि जिउआवहाय गस्लाखौ नायनानैहाय जाकबा सिनायदों सोरनि बिफा जाकबा बाबुमोन रानिमोन जसेफनि बिफाया जेब्ला जसेफनि बिफंफोरा गस्लाखौहाय बिनो लानानै हैदों बियो सिनायदों अमामा बियो गाव होनाय फिसालानि गस्ला नंमारगौना नंमारामोन गस्लाखौ नायनानैहाय जाकबा सिनायदों आरो जसेफआ हाग्रानि जुनारजों जाजाबाय होननानै साननानै बिहा भिक्षा खालामनायजों बायग्लिदों आरो रावबो बेखौहाय गोजोन होनो हाया जादों सोरखौ जसेफनि बिफा जाकबखौ जों बयहाबो बिफाफोर दङ जाय जोंनि बिफाफ्रा माब्लाबा समाव फिसाफोरखौ हस्पिटालाव गोमाजानाय जिउआवहाय मोनोब्ला न'खराव गोमाजानाय जिउआवहाय मोनोब्ला लामायाव गोमाजानाय जिउआवहाय मोनोब्ला बेसेबां दुखु जायो बेसेबां गाबो बेसेबां हाफामुवा जायो थांखिखौनो मिजिंखौनो कमप्लिटलि 100% बेबायदि खहा जानाय जोंनि बिमा बिफाफ्रा बेबायदि जिउआव मोनो जेब्ला जों बे फुंखौ नागारो एब्ला रुंसारि जायो why not जाकबाबो सासे बिफामोन बियो बे जसेफखौ बांसिन अनोमोन बेनिखायनो जेब्ला बे खौरांखौ मोनदों जाकबाबो बेबायदि दुखुखौ जिउआवहाय मोनदों हांमा सुरदों आरो भिक्षा खालामदों बाबुमोन आरो रानिमोन माखासे समफोरनि उनाव जसेफखौ पटिफारनोहाय फानहरदों माखासे समफोरनि उनाव जसेफखौ पटिफारनो फानदों जायहा मिस्रनि राजा फारौनि सान्थ्रि गाहायमोन जेब्ला जसेफआ पटिफारनि न'आव खामानि मावहैदों इसोरा बिनि आखाइनि खामानिफोरखौ बोर होदों सोरनि आखाइनि खामानिखौ जसेफनि आखाइनि खामानि आखाइजों जेसेबां खामानिफोरखौ जसेफआ मावोमोन बिनि आखाइजों मावनाय खामानि गासैनिबो सायाव इसोरा बोरखौहाय होदों आरो बिनि गासै मावनायफ्रा जाफुंजोबदों पटिफारा जसेफनि हाबाफोराव जोबोद गोजोनदों जे बियो जसेफखौ गावनि दाव खालामग्रा बेनिखायनो खालामदों आरो बानायदों बियो बिनो गावनि गासै दंनायमानि सायाव बिबान होदों सोर पटिफारा सोरनो जसेफनोहाय मानोना बे गासिबो खामानि जायफोरखौ मावोमोन खामानिया साक्सेसफुल जायोमोन इसोरनि बोरजों इसोरनि दयाजों बेनिखायनो पटिफाराबो जसेफखौहाय बहुद मोजां मोनदोंमोन बाबुमोन आरो रानिमोन जाय सुबुंनि न'खराव जों थानानै लेखा फरायहैयो जाय हस्टेलाव थानानै जों लेखा फरायहैयो जाय स्कुलाव जों लेखा फरायो जाय न'खराव जों थानानैहाय लेखा फरायहैयो जोंखौ धोनगिरिफोरनि खोथाखौ लानानै जों फरायोब्ला जोंखौ हेफाजाब होगिरिफोरनि बोसोनफोरखौ जों खोनासंनानै मानिनानै सोलियोब्ला गासैबो फोरोंगिरि गासैबो इन्सट्राक्टर्सफोरा जोंखौ मोजां मोनो आरो बे मोजां मोननायजों लोगोसे बोराबो लोगो थाफायो आरो बे बोरा जोंनि जिबनाव फैबोयो आरो बे बोरजों गासैबो बिथिङाव जों उन्नति जों जानो हायो देरहानो हायो दा बेनिखायनो बिनो गावनि गासै दंनायमानिनि सायाव बिबान होदों बिनि न'खराव गोजोन फैदों गासै आबादफोर मोसौ मोसाफ्रा बारायलांदों दा बेनिखायनो पटिफारा बुंनो हायो दि इसोरा जसेफजों लोगोसे दंमोन God was with Joseph when he was at the home of Potiphar जेब्ला बे पटिफारनि न'आवहाय दङमोन एबा जसेफनि थासारिया बै समावहाय आसा गैयै जादोंमोन गोब्राब थासारिफोरखौ देरहानो थाखाय इसोरा मोनसे अब्लाबो जसेफनि जिउआवहाय लाबोदोंमोन
जोङो फोथायनो हायोदि खारनायनि गेजेरजों इसोरा जोंखौ हेफाजाब होनो बोलो दङ। इसोरहा बोलो दङ। जोङो माबादि बादायारिफोरखौ एबा सुथुरफोरखौ जिउआव लोगो मोनो बेयो जों ख्रीष्ट फोथायारिफोरनि थाखाय मुंबो नङा, जेबो नङा, गिनांगौ नङा आरो बेखौ गिनानै फावसायनांगौनि दरखार गैया। जेब्ला जोङो इसोरखौ फोथायगोन, जोङो जेब्ला बिनि दैदेननाय लामायाव हायो, बे जिसु ख्रीष्टखौ लानानैहाय थाबायगोन, बेयो जोंनि लामाखौ साफा खालामगोन। जेब्ला नोङो इयुनखौ हायो जेबो मिथिया, नोङो नोंनि फोथायनायखौ इसोरनियावहाय जेब्ला दोनगोन आरो मिथिहोगोन, अब्ला जिसु ख्रीष्टआ नोंनि लामायावहाय थाबायनाय लामायावहाय नोंनि जानानै स्रां बेयो जेब्लायबो जाबाय थागोन। नोंनि थाबायनाय लामायावहाय देरहाहोग्रा बेयो जेब्लायबो जाबाय थागोन आरो नोङो नोंनि थांखियावहाय सहैगोन। जसेफनि जिबनावहायबो गोबां सैनांनाय, गोबां भुगिनांनाय, गोबां उन दाहा खालामनाय बायदि बायदि जाथायफोरा जिउआव सफैदोंमोन। नाथाय जसेफ was with Christ and Christ was also with Joseph. That's why he won in his life in this world. जेब्ला जसेफआ बे बुहुमाव दंमोन, बेयो जिसुजों दंमोन, जिसुआबो बेयो गावखौ फोथायग्राखाय बेजों लोगोसे दंमोन आरो बिनि हान्थिनाय लामायाव जसेफआ ख्रीष्टनि गेजेरजों देरहानो हादोंमोन। आरो मा बिसोर देरहालांदों आरो बेबादि साक्सेसफुल मानसि बि जानो हादों, बेखौ जों एसे 24 नाइटसिम जों सोलोंनांगोन। जायखिजाया बे गुसुं इसोरनि बाथ्राजों नोंथांमोन साफ्रोमबोनि जिउआव जसेफनि जारिमिननि गेजेरजों इसोरा आग्लाय बिग्लाय बोरखौ लाबोनायनि थाखाय हामबाय होनबाय आरो बे बोरजों नोंथांमोना गासिबो बिथिङाव देरहालांथोंसै आरो जौगालांथोंसै। हामबायसै। आमेन।